हेलो लोगोफोर राजु रामचियारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना फैनाय थाबाय लोगोफोर नै होमबा आङो बाजारनिफ्राय बरमा बाजारनिफ्राय नै अमा बेदर भान्डार लाना फैदोंमोन लोगोफोर नोंथांमोना खद मोनो ना मोना मिथिला नाथाय आं जोबोर खद मोनो दे लोगोफोर भान्डार बेदर लोगोफोर ओमफ्राय एवनो नागिरदों आरो लोगोफोर आं नोरसिं बिलाइ होनानै नै नोरसिं बिलाइया लोगोफोर फार्स्टआवनो होमबा आं नोरसिंखौ एवफ्रामग्रोना लानोसै पियास होबाय लोगोफोर नोरसिंखौ मोजां एवफ्रामनानै लोगोफोर बेदरखौ होनोसै आरो लोगोफोर होमबा लोगोफोर नै होमबा आं बेदरखौ होनोसै लोगोफोर बेदर मोजां नङा दे लोगोफोर भान्डारसो लोगोफोर भान्डार होनबा बुजिखायोबो जानांगौ लोगोफोर होमबा अमानि भान्डार लोगोफोर बरमा बाजारमोन दिनै लोगोफोर लाना फैदो आरो होमबा नै संख्रि एसे होनोसै रं एसे होनोसै लोगोफोर आं माने बानलुखौ देना लाखायासै दे बेनि थाखाय दा होसिगोन लोगोफोर दा दसे थानानै लोगोफोर देनानै होसिगोन उनावहाय नङाबाथ' थावआवनो फार्स्टआवनो होनो हाखागौमोन ओमफ्राय लोगोफोर नै एवफ्रामनाया जाबाय दे लोगोफोर जाबायबा होमबा आं बानलुखौ देखांबाय नालाय होनानै लानोसै लोगोफोर नोंथांमोना लोगोफोर भान्डारखौ लोगोफोर खद मोनो ना मोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो आंनि एवनाया जादोंना जायाखै खोन्थाहरदो माबायसा एवो बेनो जाबाय माबायसा जायो नायदो आंनि एवनाया लोगोफोर आङो थावखौ माने फार्स्टआवनो गोबां होबाय नालाय लोगोफोर दा थाव बिराद ओंखारथारदो लोगोफोर उनावहाय फोराननो हागोन हाला मिथिला लोगोफोर दसेनि समनि थाखाय खोबना दोनथ'नोसै आं लोगोफोर हेल' लोगोफोर नै होमबा आंनिया दैया राननानै लोगोफोर थावखौ फोराननो हायासै दे लोगोफोर थावखौ फार्स्टआवनो गोबां होना लाखाबायना लोगोफोर संनाया माबायदि जाखो मिथिला लोगोफोर अल फ्रेन्ड्स लाभ इउ टु नि भिडिअ लोगो मोनफिनगोन होमबा बाय बाय अल फ्रेन्ड्स लाभ इउ टु।